संनाय नायनोसै आरो ना एबार आङो एमावानो जि अनथावथावखा बिखुनजो बिमानि सनाफोरनै आं दाख्लै माइब्रा सेरनै लाबोनाय संदेरना दोनबाय मालाय टेनटेने लागाव एसे लानोसै आरो ना बामजादो दसे आबैजों थांलागानो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग इडिसन नोंखौ फिन खेबसे बरायबाय सबाय मजियाव जोब हबारनाय महर लाना सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसै नायलां फुल इन्टारेस्टिं खालामनो आं कसिस खालामो आरोना सोनाफोर इनिफ्राय आं दाबो न'आवनो दङ बे आंना न'आव नेटवर्क बिराद प्रब्लेम आं सबसे फार्स्टआवनो जोंना बे न'आ फारनैथिंबो खामसालि नालायथो ओमफ्राय सोनाबथिंबो मोखां सानजाथिंबो मोखां नालाय ओमफ्राय सानजानि सान्दुङा बिराद मोजां फहर फैयो आरोना हनै लिलौलौनो आंनि हालात सोनाफोर नायदो जेराव खिथाया सुखु सान्ति गैया लेखा एसे लाफादों नालाय बेखौनो बहायदों आङो ओमफ्राय सासे महा दिगदार सोर लानांगौ बेखौलाय आया बावबो गथ' लाफ्ला लाफ्ला जानायसो जासिगोन आंना आरोना गथ' लेखा फोरोंफ्ला माथो खालामबावनो उफाय गैया बिसोरनोबो सासे मानसि नांखाथारगौ नालाय आंनो थाबाय आरो ओमफ्राय दा संनोसै र' आजादि एसे बेरायबावबाय आरोना माहो जायगायाथ' जोंना एकदम गलांलायनो नागिरनाय बायदि अब्लाबो आरामथार जायगायानो गोजोनथाव नालाय एसे बेरायनो फैदों सान्ति जानो फैदों जा क'क्राझाराव थांबाथाय जै न' सिङाव हाबसोबाथाय आरो रेहाय गैलाना फिसाज्लानि फरिखा जोबागौ मानि थांबाय थाबाथाय माबा मोनहैसिगोन आरोना ब्रह्मपुत्र दै मोनहैसिगोन जेराव मा होनो गंगासिना फुजायावहाय क'क्राझारनि बङाइगावनि खथ' दुगैफैयो मानसिफोरा आरोना आंसो दाना लिल्लाला गथ'फोर लानो थांनाय जाला बिराद भिर जायो बे लामायाहाय ओमफ्राय सोनाफोर बे लामानि गेजेर गेजेर हाजो थिला थिलानि गेजेर गेजेर फैयै फैयै जोङो मोनफैबाय आं दहाय मेनसन खालामनाया ब्रह्मपुत्र दैमा आरोना देखायनोसै आं नोंथांमोननो एसे नायदो आरोना जोंना माने सेरावनो दङ बिदिनो 1 माइलसो जागोन नामाथाय लिरनाय दङमोन आं मोजाङै नायाखै ओमफ्राय स्कुटिजों नालाय 10 मिनिटबो लाया आरो ब्लिं ब्लिं सफैबाय जोङो फैनायनि टारगेट गैयामोन ओमफ्राय लाबोबाय बिथाङा जाब्रायैनो फैबाय नै बिराद हाद्रि बालाखा दा बायदियावहाय गोजानाव थांनो मोनाबाबो खाथि खाथियावनो बेरायनोसै आरोना माथो खालामबावनो टाइमाबो सर्ट गोजानाव थांनोबा थाखा फैसानि खोथा दङ आरो नेलाय दिगदा दाख्लैसो गेंटकआव थांनानै जिबायदि साजा मोनबोनाय आं सोनाफोर नायदो एकदम मा गवा बिचफ्राव थांलायदो बाल बेफोरनो जोंना बिच बरिया बिच जोंनियाबो दङ गामि खाथि खालायाव नायथाव जायगा दं आरोना सोनाफोर बेलाय सोनाफोर ओरै फारसेथिंनिफ्राय हाजोखौ बिदि नुयो बे हाजोनि बैथिंजायनो जोंनि गामिया जाहैबाय ओमफ्राय जों दा हाजोनि फारसेथिं दंफैयो दैनि नाजाराया नै ओमफ्राय बायदि हरैहाय बारबाथाय गवालपारा ओमफ्राय एसे ओइ साइडजों थांबाथाय बांलादेश आरोना जेरावहाय जोंना बर्डार जाहैबाय धुबुरी डिस्ट्रिक्टसो नालाय जोंना आउट अफ बिटिसि जोंहा सोनाफोर ओमफ्राय नैबेखौ बिसोरो बांलादेश ओमफ्राय हरैनिफ्राय बे दैनि हरैनिफ्रायनो बुस्थु आरि रोगानानै लाबोयो नैबेयाव सेल' नाव आरि गोजा आरोना ओमफ्राय बे बालाहामाया जाहैबाय थर बालाहामा बे बालाहामाया जाहैबाय फुरा दै जाजोबो दैज्लाङावहाय बै बोरिसिम जाहैथारो जेराव जों स्कुटि गारबोदों ओमफ्राय दा एसे रानसावसाव टाइम ना ओंखायनो रानसावसाव जानानै दं आरो जों नाहरगोन दे जों गाखोआ सेल' गाखोनोनो ओमफ्राय है गावा सुइमिङाव एक्सपार्टखा एनडिआरएफ खामोन एनडिआरएफआव सुइमिङाव फुरा साक्सेस जाखानाय मानसि गिनांगौ गैया ओमफ्राय आं दैनि गेजेराव एसे गियो आरोना ओरैनो उन्दैफोर लानाय नालाय सोनाफोर जै बिमा गंगा इलाय बेयावनो दखानबो दङ बे माने बे सेल'फ्राहाय बेयाव लाखिफैयो आरोना बिथांमोना बेनिफ्रायनो माल माथा बिराद लानानै फैयो अबाव थाङो अबाव फैयो आं मिथिला ओमफ्राय नै बेनो आरोना नायथावथाव नजाराया सोनाफोर नोंसोर आंनि दिन्थिनायखौसो मोजां नङा नुवाखै जानो हागौ ओरैबो नुसुवा बिराद गुवार आरोना नै ब्रह्मपुत्र दै ओमफ्राय बे दैबाना आरि जाबाथाय डलफिन सलफिन बारनाय नुहुरलायो आरोना बेजों ओरै थांनांगौ जाहैबाय जेनलाबजों हे इसोर बिमा गंगा जेनलाब आरोखि माने दालां गैया बेजों बानायनायहाय मालाय बिदिनो सेल' बे दैफोरजोंनो नैबे नङा होमबा सेल'आ गाखोफेराखै आङो हा ओमफ्राय नै माथो हंलाला जोंहा बेजों फिसौ बारहरनांगौ जय हो बिमा गंगा बाबा गावसोर सानैजों आगोल गेम जिरायनानै दंफैयो जों आगोलाव गाखोनाया सेल' नङामोन ना जों आगोलाव गाखोनाया सेल' नङामोन थ' मा
नै इदि आरोना खथा सोरबाफोर सेल' नुवाखैबा सेल' नायदो आंनि भिडिअ'आवहाय आगोलाव खनसे गाखोखांबाय आरोना नानि गैयामोन अब्ला ओमफ्राय दा गाखोला बेसेबां लायामोनलाय जोंखौ सासेयावनो 100 थाखा लादोंमोन नामा सासेयावनो 100सो लादों माने एसे गिदिंहोदोंमोन आरो दैखौहाय ओरैनो गाखोदोंमोन बारलांथ' गाखोआखैमोन दा थांला आरो दा ओरैनो एसे नैबे जेनलाबखौ बारनानै एसे जिरायनानै थाफैनोसै आरो बेयावनो गाखोनाय जाबायना बेबोथ' ओमफ्राय आङो सिङावसो एसे जिरायहैनो नायबावगोन ओम हेश्वर बाबा बिश्वकर्मा माथो हेभि आराम मोनोलाय सिङाव थाबा बै नै सलायग्रा इन्जिनाहाय सेल' गोदो सिख्लायाव बेफोरबायदि गाखोनो मोनफेराखैमोन ओरैनो दंफां नावखौलाय एसे गाखोबायमोन थालिरनि नाव गाखोबायमोन ओमफ्राय सेल' आरो बे गोजौआव गाखोबाय ओमफ्राय ओमफ्राय नैयावबो सिला आरोना थिं होखानाय ओमफ्राय साथाय बेरा सिलिंबो दंबालाय नुवाखै सेल' आरो बरिया मोनो दैनि नालाय थान्दा थाजिम बालाहामा थाबायनानै फैनानै थाजिम मोनबाय सनाफोर नायबाय फां भिडिअ दा मोनसै आंनि हिसाबैबा नायथावथाव जायगामोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनासो पसन्द जाखोना जादा आं शेयार खालामनायखौहाय बाट आंहा बिराद मोजां मोनदों मेम'रि हिसाबै थाथोंसै नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय हैस मा गोजौ गाखोलाबायनांगौ नावथं रे हा नावथं दा उथिबो मेरला दङ नै नावफ्रालाय दंफां नावफ्रालाय ओरै लाइन दंफांनि नावफोर ओमफ्राय ना हमो बिरादनो हनै माजिफोर ओमफ्राय बे मुस्लिमफोर ना हमो नै गोथां जि बिराद ना मोनो आरोना ओइथिंबो दंजोबोसै सेस मेरला सेल' दं जाहैदों ओमफ्राय बे जों दा गाखोनायानो गिदिरसिन आरोना नाहाथ' सिनाफोर खुनु सिमा गैया दैयानो बोरि गैया आरोना मालाबा देनां मा होनो बारनानै थांनो नायगोन र' बांलादेशआवहाय हायदै मानो ओरैनो हगारो आंबो गियो दादागिरि खालामबाय थायो मोजां मोनथारदों नों सिङाव फै जोंहा गियोना मोजां मोनथारदों बेहाबो बेरेंसि बायदि थख' गोनांखाय गोजोनल' मोनखाबाय आङो खाथियाव सोलुनानै ओमफ्राय नैबेयावबो गाखोयोना गोजौ गाखोयोना बासफ्राव जेरै गोजौ गाखोयोबाबो गाखोयो जाहैदों बेलाय देनां मालाबा गाखोनोसै बांलादेशआव आलासि जाहैनोसै थांसै हनै थ'थ' ओइलाय बै इस्रा मालाय नाव गाखोनो थांसै हनै नाव चले नाव थांनो गोसो गैला फिसाजो दानि केमेरायाव बिदि होबाय थानांसै आयदै दा थांसै माथो जाबाय आयै थाङो दाना थैदो नाङा बाबा एसे आसि सुजा हामा फिसालाया आंना मोजां दं गाखोबायना आइया बाइकखौबो नायलाय सोनाफोर बाइकखौ मादि थिखोयो हनै बाइक सिन्थायनो बारहोयो आरोना फिसालाया सेल' गाखोनो मोननि दुखु दाहा जाबाय आंना दैयावनो आथिं सुलायथारासै फैसाखौनो लाबाखै जोङो बेयाव फैनायनि टारगेट गैयामोन आयदै बे बालायावनो खारोमोनलायनो गावस्रा गोदो इन्टारभिउ हैनो रेडि जानानै बिराद खारोमोन होनदों नामा थांफैनोसै आरोना जोङो ओमफ्राय बैथिंजायहाय मन्दिर दङ बहुत मन्दिर दङ आरोना बिथिंजायहाय ओमफ्राय जोङो दुगैया लोबा फैदोंना लेथ्रानो आरो फैसा थाखा एसेबो लाबाखै दान दक्षिना होनोबो स' दिनै थांथ'ला जोङो मालाबा फैबा हाबायसिगोन आरोना स' जेला थाङो अब्ला एक्सप्लर खालामगोन आङो बर'नि मन्दिरबो दङ बेहायनो सनाफोर बहुत फैयो थांनोसै ओमफ्राय नैबे हाजोआवहायनोथ' क'क्राझारफोरनिफ्राय खथ' एन्जर एनला नागिरनानै लांफैयो आरोना बेफोरावनो बैथिंजायनिफ्राय मोनोबो मोनलाङोबो मालाय सेसा सेसि होनानै सोनाफोर ओमफ्राय सेरावहाय बे बिथांमोन आरोना बिथांमोनाथ' बिनो आराम जायगायावसो थाखायो नालाय दै सेरफ्रावहाय
बिसोर सेस बिथांमोन दंजोबो बे दै मोनहां-मोनहांआवनो आरोना ओमफ्राय ओरै फारसेथिंथ' नै सिलायानो जाहैबाय ओरै फारसेथिं बिथांमोन नै वाटार साप्लाइफ्राबो आगोलाव गैयामोन दासो लुबाय आजिखालिथ' जायगा जायगा वाटार साप्लाइ बिदि आरोखि ओमफ्राय फैनानै सनाफोर नै जोंनि 80 बिगा हाखौ जोङो लामायाव मोनो नालाय बेयावनो एसे गारि लाखिलायनानै जोङो हागाव एसे माने भिडिअ खालामनाय जाबाय आरोना सनाफोर ओरै फारसेथिंबो नायनानै लादो सरब सेर फारसे गायग्रा हायानो ओरैहाय माने बे लामाजों गामिनिफ्राय फैनाय लामाया बेनोमोन ओमफ्राय बे सेरावनो गायो आरो खदाल सुदाल कय जास जास्ट पार्ट जब सनाफोर जोंना हायानो एसेल'सो बे नुनाय खिनिया आरोना 80 बिगाथ' दुरखिबा ओमफ्राय सनाफोर एसे बेरायनानै न'आव सौहैफिनबाय जोङो ओमफ्राय ओंख्रि ओंखामाथ' सङाखैमोन आङो ओमफ्राय बे उन्दैयाहाय बे माजों थाग्राया थास' बिथ'रिजों लाबोनाया बेखौ संखांबाय आरोना आंनो संनो होन्दोंमोन बाट आं माने ओरैबायदि जादों आङो बिफानोहाय मबाइलखौ बैहाय माइबारि खाथियाव हरदोंसोमोन आरोना माबा खालामनो भिडिअ आपल'ड खालामनाय फुरा जायाखैमोन नालाय टावारानो मोना बे माइबारि खाथियावल' मोनो मबाइल लायनो थांनाया आङो बैसिम बेरायना फैनानै लेंलांनाय जादों ओंखायनो बे मैला जाय बुं थांदों आरोना ओमफ्राय बेस्रा बेयावनो ओंख्रिखौ फोमोननानै दोनबोलायबाय एबारना आं संनो लादों देसि दाउ आरोना देसि दाउखौ आं संथारगोन होननानै आं लाखादों दहायनो आलु ओमफ्राय सामब्राम आरि लेमनानै गालांखादोंमोन आङो नै दा हानोसै संनोसै आरो माथोबाव नै एकदम रद' दाउ देसि आरोना सनाफोर ओमफ्राय ओरै रेडि लाखाजोब्बाय आङो ओमफ्राय नै सामब्रामाबो ओमफ्राय माने अरदाबावसो संगोन आरो मोथो थाव दुंबाय नालाय जिरा एसे सेरबाय ओमफ्राय सामब्रामखौ हरबाय नोंथाङाथ' मिन्थिखायो आं मारै सङो आंना बिदिनो एसे जाला बुद्राखासो संनायफोरानो अराव बे गथ'आनो संखाबावसिगौसोमोन आरोना आं सफैफिनगौ मानि ओमफ्राय बिबैया गैयानो माबा जिर'स खालामनो थांदोंनो बै बाजारावहाय आरोना एसे गोथाव संनो नाजानोसै सनाफोर फैजेननायनिफ्राय बेस्रा बोरियाबो दाउ दिसिखौनो मोनजायाखैमोन न'आवबो बे मासेल' नायल' जाल' दंमोन जाहैदों जाथावथावा ओमफ्राय जों फैबा जानो होननानै दोनदोंमोन आं दाख्लै फैनायावनो संनानै जाहोहरदो होन्दोंमोन आरो जोंखौबो बिदिनो फैगोन होननानै बुंबाय नालाय बिफाया ओमफ्राय दोनबाय आरो ज' जानोसै आरो आं संनायखौबो बेस्रा बिखुनजोआ मोनजाबाय थाया हजों थांनायनिफ्रायनो स' एसे गोथाव संनोसै आङो एसे गोजोननाय मोनथोंसै आरोना माबा रागा जोंनो ओंखारगोन ना आंखौबो आंना बारा गोथाव संनोबो होनलाबायजाया माबा मोनसे संनो सानबा माबा मोनसे जाना होयो अब्लाबो नाजालाबायनोसै एसे गोथाव संनो नै दाउ बेदरा जि मोजां रद' गोदाबाय आरोना संनोसै आरो देसि दाउ बेदरा एवबाय आंना बिदि जाबाय ओमफ्राय आं आलुखौबो एसे एवथ्रमनोसै आलुखौ एवना लानोसै आरोना गोथाव मोदोमहांबाय सनाफोर सामब्राम गुफुर हाइजें सेरदों नालाय मोदोमहांबाय हालदै हरथ'वाखै र' एसे उनावसो हरनोसै हालदैखौहाय बरिया कालार लाहांबायनो सनाफोर उखुन्दै रोहो फटाफट संनांसिगोन नङाबा बार नांगौबा साब जाबाय जासिगोन आरोना नोंहा बेयावनो डिउटि होफैनांगौ जानो अरदाब खाथियाव गसंनानै जाफैनांगौ संग्रोनोथ' हो बिसिखौ गोथाव नुखाबाय नै मोदोमखाबाय दै होनाय टाइम जानोसैयानो आरोना बरिया संखागोन आङो दै होबाय सनाफोर नै ग्रेभि जागोन नालाय मोथो गर गोदौबाय थाथोंसै बरिया कालारा जाखाबाय नै जारौ मारौनो गेजेर एसे बोलानानै नायनोसै वाव बरिया जय हो फा गोरलै मोजां मोनदों नोङो नोरसिं मोदोमनायनि गारलानाय फैबावबायसो नै बिथाङा दे होथारदो जाबाय नालाय जाबाय गोथाव जाथारनोसै ने दै होदो अरा नै बाहेरायाव फैबाय बननि अरा अयथासार माबाया औवा बननिया बाखि रोहो आरोना मोदोमबायलै नोरसिंनो दे हा दे एरनाय नायदो गोथाव मोदोमहांबायना बरिया जागोन जोबाबो सिखानाय नङा रायजोफ्रा दिनै दे ओंखारदो एसे रुइबावथोंसै मोजाङै मोनथोंसै नायदो एबार मोजां नुवाखै नामा मोनबाय आरोना नै मोथोनो सिथों सिथा एकदमबारे गावसो साखिनो मादि रोसिया मादि गोथाव मोनखो बिखुनजो बिमानि सनाफोर नै आं दाख्लै माइब्रा सेरनै लाबोनाया संदेरना दोनबाय मालाय टेनटेने लागाव एसे लानोसै आरोना आसोलना ओमफ्राय नुवाखै मालाय आलना खनायावसो दोनलायबावो साफा आरोना बैसागुआव एसे लोङो बेनिफ्राय सोरबाफोर लाङोबा मोनगोन बेसेबां बथल आं मिन्थिथ'आ र' दा सोंनानै खिथाहरगोन आङो बिथांमोनाबो ओंखाम जादोंना ओमफ्राय मैयानि साफा एमावखौ आङो सनाफोर नै थाइसे लागोन आरोना नै थाइसे माने
आंबो संनानै नायहैनोसै न'नियाथ' बिराद गोदै खिन्थु बे एमावा बे नङामोन नामा आवगोलनाथ' आवगोलनि एमावाथ' बेना बेथ' बहुद बेथ' बावाखैनो बेबा गोदै जागोन ना जाया ओमफ्राय फार्स्ट टाइम संनाय नायगोन आरो सोनाफोर संफेराखै आङो ओमफ्राय सिरनिफोर सङोबाबो नैबेखौ माथो फानब्रैनि फानसेल' होनांगौ होनना बुंदों ओमफ्राय बिदिनो संहैनायनोसै आरो ना सोरबा जाजायो सोरबा जाजायानो ओमफ्राय आजोमनाबो बुंबाय संनानै नायबानो जाबाय नोंहाबो देनां बैसागोफ्राव जाहैगोन ना होननानैसो संनाय नायनोसै आरो ना एबार आङो एमावानो जि अन्थावथावखा नुवाखै बेबायदिजों मालाय ओइ बानजादो दसे आबैजों थांलागानि बारा थानो मोना नालाय बेस्रा र' बिजानो फोरखा जोब्बाथाय गोबाव थाबासो मोनफ्रुसिगोन बियो खिथु खिथु बेखौनो सिनायला फै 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 बिफा फिसाया बैथिं थांलायबाय माथो जायो जोंना बै स्कुल बै नुहुरनाय स्कुलथिंजाहाय ओमफ्राय नै होलां होथां फैलायबाय बाबाबो गला आरोना सानसेसोल' थाबाथाय बहाथारा अयथासार मा खालामनो उफाय गैया सोनाफोर थांनो ओंखारफिनबाय जोङो क'क्राझाराव थांफिनसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ बालाय मानो गोलाव खालामबावनो बेनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै सोरबाफोर गाज्रि मोनबायबा माफ खालामबानो जाबाय मा देखायबाय थाखो होननानै ओमफ्राय फुरा नायलांबाय जायफोर गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आयै रिक्साया ससे दोनलांबावनोसै जोंखौ बैयाव दङ आरो रिक्साया ओमफ्रायहाय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामनानै होलांदो ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारना होदो आरोना सोनाफोर इसा बन्द'आव फैफिनगोन सिन्था खालामनाङा जाय बन्द' मोनबाय गोबाव थाफैनोसै एकदम भिडिअ बानायबाय थानोसै जोंहा ज' ज'नो स' थेंक इउ स' माच सोनाफोर ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय